राज्योआव कर'ना भाइरासनि दावहा नांफुबाय थानाय समावनो नागारनो रोङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बिटिसिनि सदर सहर क'क्राझार नोगोरावबो गोख्रोङै दै लोमसावनायखौ नुनो मोन्दों। बिटिसिनि सदर सहर क'क्राझार नोगोरनि गुबुन गुबुन वार्ड नाम्बारजों लोगोसे रुपाथि नोगोर, गौरनोगोर, शान्तिनगर, सुभासपल्ली आरो तितागुरि बायदि बायदि हालामफोराव गोबां नागारनो रोङै अखा हानायनि जाउनाव ओनसोलाव दै लोमसावनाय नुनो मोन्दों। बुहुमनाङै साग्लोबसारनाय कर'ना भाइरासनि दावहा नांनाय समावनो जुब जुब अखा हानायनि जाउनाव गोबां ओनसोलावनो दै लोमसावनाय नुनो मोननायजों लोगोसे क'क्राझार सहर आरो क'क्राझार सहरनि अनगायैबो गुबुन गुबुन हालामफोराव गोबां जुब जुब अखा हानायनि जाउनाव लामा दालां दंग'फोरा बायफ्लंलांनायनि अनगायैबो न' बांफोरावबो दै हाबनायखौ नुनो मोन्दों। बे समावनो क'क्राझार सोनाब जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिनि न'आवबो जुब जुब अखा हानायनि जाउनाव दैया न'आव उसिफावनाय नुनो मोनो। बे समाव जायगानि एमएलए नार्जारि बिथाङा फोरमायोदि नागारनो रोङै सानथाम नाङैसो नाङै अखा हानायनि जाउनाव बेबायदि थासारिया सोमजिदों आरो तितागुरि बायदि ओनसोलनिफ्राय बोहैबोनाय दैया थारैनो रुपाथि नोगोराव जमा जायो होननानै फोरमायथिबावो। जे जुब जुब अखा हादों बे अखानि जाहोनाव नैबे रुपाथि नोगोर, बातारमारि, दिमलगाव आरो बिनि सिगां तितागुरि बे ओनसोलाव जेसेबां अखा हायो बे अखानि दैया गासैबो नैबे रुपाथि नोगोरनि गेजेरजों बोहैबोयो। प्रत्येक बोसोरावनो बेबायदि दैबानाया बे रुपाथि नोगोर क'क्राझार टाउननि वार्ड नाम्बार 3 आव गोग्लैयो। बेवहाय बेबायदिनो दैबाना जायो आरो बे दैबानाया ओरैबायदि महर लायो जे बेवहाय खुनु मानसिनि न' गंसेबो बाद थाया। मोनफ्रोमबो न'खरावनो न' सिङाव दैया हान्थुसे जानजिसे हाबो आरो बेनि जाहोनाव मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनो। दाउ अमा मानसि दुमसि गोबां जायगायाव गावबागाव न'खौ गारनानै खारनो गोनां जायो, रिलिफआव थाहैयो, खुरमा भागिनाव थाहैनो गोनां जायो। बे समस्याया देग्लायल' जादों, थांनाय बोसोरावल' जादों बा बेनि सिगांल' जादों बिदि नङा। गोबाव बोसोरनिफ्राय बेवहाय बेबायदि दैबानाया जाबाय थादों, अखानि दैबाना, खिन्थु दैमानि हाबनाय दैबाना नङा बियो। दा प्रब्लेमा जाबाय मा, जे बेनि दैया नैबे मोनसे जे गेजेरजों थांनाय केनेल दङ, बे केनेलजों थांनांगौ। केनेला रुपाथि नोगोर वार्ड नाम्बार 3 सिमाव गिदिरैनो दङ, बेजों बोस्ल'नो हायोमोन। खिन्थु बेखौ बारग'लांनानै खोलाथिंजाय रेल लाइनखौ मोनहैनायनि सिगां बे केनेला रुपाथि नोगोराव जेसेबां गिदिर दङमोन बेसेबां गिदिर जालाङाखै, गासिबो सेबनानै गुसेब जालांदों आरो बेनिफ्राय बे दैया रेल लाइन बारस'नानै रेल लाइननि सिंजों खोलाहा नाराबारि, पाथिपारा, गेन्द्राबिल, बेलगुरिसिम बे दैया ओंखारलाङो। बिथिं ओंखारलांनाय केनेल दं। खिन्थु समस्या जाहैबाय मा, जे रेल लाइनाव गोदो रेल लाइना जेला बसायजेनदोंमोन, बे बसायजेननाय समाव फिसा फिसा सुङाखौ लानानै बा फिसा फिसा कालभार बानायनानै बिथांमोनहा रेल लाइनाव सिङाव दोनदोंमोन। खिन्थु बेजों दा बेखिनि रुपाथि नोगोरनि बा बातारमारि ओनसोलनि दिमलगावनिफ्राय फैनाय जेसेबां बे अखानि दै बा दैमानि हाबनाय दै बेखौ पास खालामनो हाया। सुङाया फिसा, कालभारा फिसा, बेखौ गोदो रेल लाइना जेला बसायजेनदों होमबानो बानायनाय। बे दा नैबे समाव खुनु पयदे दैखौ पास खालामनो हानाय अबस्थायाव गैला। बेखायनो जोङो आसाम गभर्नमेन्ट, बिटिसि गभर्नमेन्ट बा क'क्राझार जिल्लानि डिसि गासैबो लोगो नांनानै जोंनि रायजो राजाफोरनि दाबिया दिनै बे, बिथांमोनहा खोनासंनाया मोजां, जे रुपाथि नोगोरनि बे ओनसोलनि शान्तिनगरनि, सुभासपल्लीनि बे दैबाना जानायखौ जुदि जोङो पार्मानेन्ट भाबै मोनसे माने गैया खालामनांगौबा, दैबानानिफ्राय रैखा मोननांगौबा, रेल लाइन सिङाव जेखिनि फिसा फिसा कालभार दङ बेखौ सिफायनानै रेल बिभागजों कन्टेक्ट खालामनानै बिसोरजों कमिउनिकेट खालामनानै गिदिर गिदिर सुङा बानायनांगौ आरो होमबासो दैया बे सुङाजों बे माने कालभारजों दैखौ बोस्र'लांनो हागोन। आरो लोगोसे बे नैबे रुपाथि नोगोरनि खोलानिफ्राय जेखिनि केनेला फिसा जालांबाय बेखौ गुवार खालामनांगौ, गोथौ खालामनांगौ। रेल बारनानै एसपि अफिसनि, एसपिनि रेसिडेन्सनिफ्राय जे मोनसे माने केनेल आरोबाव थांदों नाराबारि, बाथिपारा, गेन्द्राबिल, बेलगुरिसिम हालागै, बे केनेलाबो बिराद फिसा आरो बेखायनो जोङो केनेलखौ गिदिर खालामनांगौ। केनेलनि हाखिनियाव मानसिफ्रा हा खोनानै न' लुबाय, एनक्रचमेन्ट जाबाय, जायनि थाखाय बे केनेला, बे ड्रेन सिस्टेमा बिराद फिसा जालांबाय। जेराव इथा जाबनानै आङो मोखाङाव दैखौ होबथानायनि बेबस्थाखौ खालामनो गोनां जायो आरो हन्डा मेसिन लागायनानै मैया फुंनिफ्राय बे जानजिसे जानाय न' सिङाव हाबनाय दैखौ सारनानै बाहेरायाव दिहुनगासिनो दङ। दा बाहेरायाव दिहुनगासिनो थानांदों
बेबायदि अबस्थायाव जों दा दं आरो बेबायदि गासैबो बे रुपाथि नोगोरनि मानसिफोरनि अबस्थाया बिदिनो एखेजोब थांनानै नायबानो नुगोन गथिखे मोनसेल' उपाया बे जे रेल लाइननि जे खालबाहार दङ फिसा फिसा बेखौ सिफायनानै गिदिर खालामनांगौ आरो केनेलखौ गुवार खालामनांगौ बेनि थाखाय प्रशासननिफ्राय दायथ' लानांगौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दायथ' लानांगौ गभर्नरा दायथ' लानांगौ आरो डिसिनिफ्राय गभर्नर साहाबनिफ्राय रेलवे बिभागजों कन्टेक्ट खालामनांगौ जाहाथे खालबाहारखौ बिथांमोना गिदिर खालामो ओरैहाय जुब जुब अखा हानायनि जाउनाव गोहोम खोख्लैनाय गोबां ओनसोलफोराव आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्थ्रि प्रमिलारानी ब्रह्मआ दावबायनानै सुलुर लाहैयो आरो दुखुथिया सुबुंफोरजों सावरायज्लायो। আমি তাৰ কাৰণে প্ৰিপাৰেশ্যনটো আগৰ পৰাই লৈছোঁ যে বানপানী হ'লে ৰিলিফ কেম্পটো আমি ৰেডি কৰি ৰাখিব লাগে। আমাৰ এডুকেশ্যন বিভাগৰ লগত আলোচনা কৰি পেলাই জিলা প্ৰশাসনে ৰিলিফ কেম্পবিলাক ঠিক কৰি থোৱা হৈছে। ময়ো মিটিং কৰিলোঁ, সিদিনাখন মিটিং কৰাতে আমি ঠিক কৰিলোঁ। আৰু য'ত COVID-19 আক্ৰমণ হোৱা বা কোৱাৰেণ্টাইন চেণ্টাৰ সেই কোৱাৰেণ্টাইন চেণ্টাৰত যদি ৰাখিবলগীয়া হয় সেইটো চাফ চিকুণ কৰিব লাগিব, চেনিটাইজ কৰিব লাগিব, হাইজেনিক কৰি উলিয়াব লাগিব, সেইবিলাকো আমি আলোচনা কৰিছোঁ। সেই গতিকে ৰিলিফ কেম্পটো মই চাম। এই কেম্পত আগত COVID-19 কোৱাৰেণ্টাইন চেণ্টাৰ বনাইছিল নেকি সেইটো চাম, যাতে সেই স্কুলবিলাকত এনে পৰিষ্কাৰ চাফ চিকুণ নকৰাকৈ হাইজেনিক নকৰাকৈ যাতে আশ্ৰয় শিবিৰত থাকিবৰ কাৰণে অহা লোকসকলক যাতে নাৰাখে। একেবাৰে ভাল নহয়, যাৰ ফলত মানে বৰষুণ পৰাৰ লগে লগে বহৰ যায় কোকৰাঝাৰ চহৰখন। হয়, আজি যিটো চালোঁ মই ড্ৰেইনৰ যিটো অৱস্থা, এই ড্ৰেইনটো প্ৰায় মানে এনক্ল'জড হৈছে। ড্ৰেইনটো আগত ডাঙৰ, পিছত মানে ওলাই যাবৰ কাৰণে যিটো ৰাস্তা সেইটো সৰু হৈ গৈছে। তো মই চাৰ্কেল অফিচাৰক মাতিছোঁ সেইটো চাবৰ কাৰণে। তাত মাপজোখ কৰা হ'ব। পানীৰ যিটো কিবাটো প্ৰবল যিটো পানী, টাউনৰ পৰা ওলাই অহা যিটো পানী, ওলাই যোৱা ৰাস্তাটো বহল হ'ব লাগিব বেছি, কিন্তু দেখা গৈছে যে ওলাই যোৱা ৰাস্তাটোৱে ঠেক। সেই গতিকে সেইটো চাব লাগিব আৰু চাফা কৰিব লাগিব। এতিয়াতো চাফা হৈ যাব পানীৰ যোগেদি, যি গোবৰ মাটি আছে সেইটো ওলাই যাব, কিন্তু ঠেক হোৱাৰ কাৰণে মানে আমাৰ চহৰৰ কিছুমান ৱাৰ্ডত পানী ডুব গৈছে। চাব লাগিব।